दिनै आं गांसे बिजाबनि बागै एसे सुंदुङै फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय आबौनि सल'बाथा। बे बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय जगेश्वर ब्रह्म। आबौनि सल'बाथा। बे सल' बिजाबा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय फोसावगिरि मुस्रि जगेश्वर ब्रह्म बाबाया जथायनाय। बिजाबखौ फोसावदों F&D पाब्लिकेशन दैमालु सेन्टार। गिबि फोसावनाय इं 12 अक्ट'बर 2015। गासै मोन्थाइ लिरगिरिनि अनसुंथाइ थामहिनबा बे बिजाबनि बेसेना 40 रां। थारैनो गांसे फरायनो गोनां सल'बाथा बिजाब आरो बिजाबनि बेसेनाबो जोबोद खमथार 40 रांल'। नोंथांमोनाबो बे सल'बाथा बिजाबखौ फरायनो नाजा। फारिलाइ बायदियै सेथियाव हास्थायसुला सिबिसा, नैथियाव लुबैसुला सिबिसा, थामथियाव आलाय सिलाय, ब्रैथियाव गुरुनि हाथरसाफ्रा, बाथियाव गायहेन दोनखोमानाय, दथियाव हाराय-बांखो, स्निथियाव मोसौ जानांनाय, दाइनथियाव गुरुनि थोरसि लथा खावनाय, ब्रैथियाव बानलु सिखाव, जिथियाव फोथायब्रेनाय, जिनैथियाव जारिनाय, जिनैथियाव लुबैनाय, जिथामथियाव अनसुला राजा आरो ब्रैथियाव खाफाल। थारैनो गांसे फरायनो गोनां सल'बाथा बिजाब। नोंथांमोनाबो बे सल'बाथा बिजाबखौ फरायनो नाजा। आं बे सल'बाथा बिजाबखौ फरायनानै जोबोद मोजां मोनदों आरो बे बिजाबनि बेसेनाबो 40 रांल'। थामहिनबा जोबोद खमथार।